खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। And our thing is very much clear. Accept Bodoland, we are not going to accept. Bodoland is the only thing that you're going to accept. Yes. And if Bodoland is not given to you, there will be a struggle. For how long? Continuously, till it is accepted. Yes, we are ready to fight. And how will you fight? We'll have to manage. Will you have violence? Anything else? Will you go underground? Not that. Not that. Will you take help of countries bordering India? No. No. We don't have society. So your fight will be within the Constitution of India yes, and within the Constitution of definitely. India? Definitely. We are very much democratic and constitutional. We are demanding only the constitutional provision of Article 2, 3 and 4 of Indian Constitution. जेब्ला समसिमा लागे सेपारेट स्टेट बड'लेण्डआ जाफुङागौमानि दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडिंआवनो गणतान्त्रिक लामाजों सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ लानानै मुभमेन्ट खालामलांबाय थागोन, आन्दोलन खालामलांबाय थागोन। बेफोरबायदि माखासे गोथार सानस्रि सोदोमस्रिनि गेजेरजों बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ फोजाखांलांनाय जों बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बेफोरबायदि गोथां रावा दिनैसिमबो जों बर' हारिनि बिखायाव गोथां जानानै दङ आरो जेब्ला समसिमहालागे बे बर' हारिया बे बुहुमाव थांनानै थागोन अब्ला समसिमहालागे सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार आइडियोल'जि फिल'सफि गोथार सानस्रि सोदोमस्रिया अराय सम गोथां जानानै थाबाय थागोन। नाथाय जाय साननिफ्राय जाय समनिफ्राय प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ लायो बै समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडिंआव प्रमद बर' बिथांनि लिडिंआव गणतान्त्रिक लामाजों बर' हारिनि आन्दोलन खालामनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोनो हमदोंमोन। प्रमद बर' बिथाङा गावनि लिडिं खालामबोनाय बै समाव गोथार बड'लेण्ड मुभमेन्टनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि मेगननि सिगाङाव खोमा सेराव गेदेर गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ बुंनानै समायखिरा लाबोदोंमोन आरो बिथांनि गेदेर गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुंनानै समायखिरा लाबोनाय बाथ्राफोरखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा फोथायनानै बिखौ थुलुंगा होबोदोंमोन, सापर्ट होबोदोंमोन। नाथाय प्रमद बर' बिथाङा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि थुलुंगा मोननायखौ हेफाजाब मोननायखौ गावबा गावनि व्यक्तिगत स्वार्थबादिनि बबेबा मोनसे लामायाव आन्दोयै मिसइउज खालामबोनाय माखासे बाथ्राफोरखौ जों दिनैयो गोथां फोरमान मोनदों थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों। प्रमद बर' बिथांमोन बायदि सानैसो लुबैसुला आखुनि लिडारफोरा हाखु दाखु मानगोनां इन्डिभिड ब्रादार्समोनखौ थगाय थसि खालामनानै थांनाय 2027 जानुवारियाव बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ खालामनानै लाना फैनाय जाबाय। जाय सिमांखौ लानानै जाय थांखिखौ लानानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि जांख्रिथायारि गोसोखौ फोजाखांलांनानै बर' हारिनि थाखाय जांख्रिथाय लामाखौ हान्थिनो फोरोंलांदोंमोन बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ दिनैयो फोजाखांलांदोंमोन। दिनै सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां आरो थांखिया मालाबाबो थाद'नाय गैयामोन। जेब्ला समसिमहालागे जाफुङा अब्ला समसिमहालागे सोमावसारलांबाय थानायमोन। नाथाय प्रमद बर' बिथांमोना माबोरैहाय थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि दफाफोराव comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam माबोरै लिरनानै लाना फैनाय जाखो दिनै अब्ला बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा बे आसाम स्टेटआव गोरोबलायनानै मिलि जुलि थानो थाखायसो सोमावसारबोदोंमोन नामा? बे आसाम स्टेटनि बाउन्डारिखौ जेराव डिभाइड आसाम 50-50 स्ल'गानजों बेसेबांबा गोलाव सम सोमावसारबोदोंमोन। नाथाय बे बाथ्रा लाइननि गेजेरजों जेराव जों दिनै रोखा मोनदों जे आसाम स्टेटनि थाखानाय सीमाफोरखौ जों बोफ्लेयालासेनो बेवहायनो मिलिजुलि गोरोबलायनानै आलो गोजोनै संसार जानो थानोसै बेफोरबायदि रावखौ बेवहाय लिरनानै लाना फैनायखौ जों दिनैयो नुनो मोननाय जादों। comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam अब्ला दिनैयो जाय बाथ्राखौ बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों प्रमद बर' बिथांमोना गावबा गाव व्यक्तिगत स्वार्थबादिनि थाखाय लिरनानै लाना फैनाय जादोंमोन। दिनै बिसोरनि बेफोरबायदि हाबाफारिया
सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि फिल'सफि गोथार सानस्रि सोदोमस्रिखौ मानहानि खालामनाय जागोन ना जायाखै बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन मा दरखार दंमोन मा गोनांथि दंमोन जे बिटिआर एग्रिमेन्टनि एमओएसनि गेजेरजों बे कम्प्रेहेनसिभ एन्ड फाइनाल सल्युशननि बाथ्राखौ लिरना लाना फैनांगौनि दिनै जाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै स्पेसियेलि मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि थाखाय बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ खालामनानै लाना फैनाय जादोंमोन बे बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टनि गेजेरजोंबो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि A to Z प्रब्लेम इस्युफोरा दिनै सुस्रांजादिया मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय केसफोरा दिनै उइथड्रल जादिया दिनै एनडिबिनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि साराबो जोबथेसालियाव थानांगौ बायथ' जानानै फैबाय आरो गोबां मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि जोहोलाव जोहोलावजोफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव थानांगौ बायथ' जानानै फैदों अब्ला दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै बे बिटिआर एग्रिमेन्ट खालामनायनि मिनिङा बहा थाखो प्रमद बर' नोंथांमोन बे बिटिआर एग्रिमेन्ट खालामनायनि मिनिङा बहा थाखो आरो मोनसे दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय मा जे बिटिआर एग्रिमेन्टनि 9.4 क्लजनि गेजेरजों मा लिरनानै लाना फैनाय जादों मिथिगौना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जे क्रिमिनाल केसेस रेजिस्टार्ड एगेन्स्ट मेम्बार्स अफ एनडिबि फेक्शन्स for non-heinous crimes shall be withdrawn by government of Assam as per procedure established by law. Criminal cases registered in connection with heinous. दा बे 9.4 क्लजनि बाथ्राया बेखौनो फोरमायदों जे जायफोर मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव नन हाइनियास केसा रेजिस्ट्रेशन जानानै दङ बा रेजिस्टार जानानै दङ बै नन हाइनियास केस नांनानै थानाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि दायफोरखौ बिजिरनायनि गेजेरजों माने रेहाय खालामनाय जागोन नाथाय हाइनियास केसजों जायफोर मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना रेजिस्टार जानानै दङ केस नांनानै दङ बै हाइनियासजों नांनानै थानाय केसफोरा मालाबाबो माने नायबिजिरनायनि गेजेरजों माने कनसिडार होजानाय नङा बा बै हाइनियास केसजोंनो माने लाइफ टाइम माने रेजिस्टार जानानै थागोन बा कानेक्शन जानानै थागोन दा बेसे दुखु गोनांनि बाथ्रा जाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै दिनै बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ खालामनानै लाना फैनाय जादोंमोन बै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौनो दिनै नन हाइनियास आरो हाइनियास बे मोननै बाहागोआव खालामनानै दिनै दायखौ लिरनानै लाना फैनाय जादों बेसे साननो गोनां बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गावबा गावनि मेगनजोंनो नुनो मोननाय जे मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना गावसोरनि मोननांगौ मोनथायखौ लानानै मुंख्लं जालांनाय न'खरफोरा गावसोरनि मोननांगौ मोनथायखौ लानानै बे प्रमद बर' बिथांनि बिटिसि काउन्सिल सरकार सालायबाय थानाय समावनो गाबै गाबै मीडियानि सिगाङाव बाथ्रा बुंफैनो गोनां मोनसे थासारियाव फैदोंमोन बेसे दुखु गोनांनि बाथ्रा जाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि बिटिआर बायदि एग्रिमेन्टनि गेजेरजों बे प्रमद बर' बिथाङा जोंनि बे बिटिसि काउन्सिलाव खायदा बोराय बाहायनानै इन्ट्रि मारिनो सुजुग आरो सुबिदा मोनदोंमोन आरो बै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौनो प्रमद बर' बिथाङा गावनि बिटिसि गभर्नमेन्ट काउन्सिल सालायनाय समाव दिनै माखासे पलिटिकेलि अत्याचार खालामनायखौ जोङो नुनो मोनदोंमोन जों बर' हारिनि बिखायाव मोनसे ओरैबायदि गोथां जारिमिन दङ जे जों बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ सोरबा बर' फिसाफोरनो होनो नागिरोब्ला आरो होनानै दोनदोंब्ला बै बर' फिसाफ्रा खारखुमायोमोन बिबानखौ लायामोन गियोमोन नाथाय थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उननिफ्राय जों बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ मोननो थाखाय दिनै सेख'लायो आरो बिबानखौ मोनाब्ला दिनै गावजों गावनि गेजेरावनो एना एनि जालायनाय माखासे नुथायखौबो जों दिनै नुनो मोनदों दा दिनै बै समनि आरो दिनैनि बे समनि माखासे थासारिखौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोनानो बिजिरना नायदो मानि थाखाय दा समाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ मोननो थाखाय होंगो दोंगो सेख'लायो नांलायलायो एना एनि जालायो बेनि आन्दोनि गुबै जाहोनफोरा मा जानो हागौ नाथाय दिनैनि दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफ्रा दैदेनगिरिफ्रा जों बर' हारिनि बर' फिसाफ्रा अलखदाव गोग्लैनायखौ नुब्लाबो बै बर' फिसाफोरजों थांनानै हेफाजाब हैनो सम गैया नाथाय बेराफारसेथिं सोरबा पलिटिकेल लिडारनि जानानै बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि जानानै आन्दोआव सामसागिरि खालामनानै पलिटिक्सनि खामानि मावनाय पलिटिक्सनि बाथ्रा बुंनाय जों दिनै नुनो मोनदों बेसे दुखु गोनांनि बाथ्रा दिनै बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माबे मोनसे संबिधानाव लिरनाय दङ जे बर' फिसाफ्रा अलखदाव गोग्लैनाय समाव बै बर' फिसाफोरखौ हेफाजाब हैनो हालायै माबायदि संबिधान बिलाइ जाय माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार सानस्रि सोदोमस्रिनि गेजेरजों बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ खौसे खालामलांनायनि मोनसे सिमां आरो थांखि जाय माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार सानस्रि सोदोमस्रिनि गेजेरजों बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ गांसे फिरफिलानि सिङाव मोनसे प्लेटफर्माव दोननायनि
जा मोनसे थांखि आरो सिमां आरो बे माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे सानैसो गोख्रों दैदेनगिरिफ्रा लिडारफोरा साफा सानै पलिटिकेल लिडारफोरनि सामसागिरि जानानै दिनैयो बुहुमनि बै बर' फिसाफोरखौनो दिनैयो पलिटिकेलि डिभाइड खालामजुनानै दोननाय हाबाफारियाव दिनैयो एक्टिभ जानानै दङ बेसे साननो गोनां बाथ्रा फर दा पिपल अफ दा पिपल बाय दा पिपल बुंबोनाय लिडारफोरा दैदेनगिरिफ्रा दिनैयो फर माय पजिशन फर माय प्रपार्टी फर माय प्लेजार बेनि जानानैसो दिनैयो हाबा मावगासिनो दङ आरो बेनि थाखायनो गावबा गाव बेनिफिट्सखौ जाफुंसार होनो थाखायनो दिनैयो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गेजेराव गोदै माखासे रावफोरखौ दिनैयो बुंफ्लागासिनो दङ दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव बेलटि बायदि मोनसे हानजाखौ मानि थाखाय जोनोम होनो गोनां बायथ' जानानै फैदोंमोन होननानै जों जुदि बुङोब्ला आरो आन्दोनि बेकग्राउन्डनि बाथ्राखौ मिथिनानै मोननाय बायदिब्ला जे मोनसे समाव जों बर' हारिनि बिखायाव एबसुनि माखासे लेखा गोरों लिडारफोरखौ दैदेनगिरिफोरखौ बुथारदोंमोन सिथारदोंमोन आरो बै समाव एबसुनि माखासे गोरों लिडारफोरखौ दैदेनगिरिफोरखौ सेफटि खालामनांगौनि थाखाय रैखा खालामनांगौनि थाखायनो बे बेलटि बायदि मोनसे हानजाया जोनोम होजानांगौ बा जोनोम होनो गोनां मोनसे बायथ'था थासारियाव फैदोंमोन दा दिनैयो जों बर' हारिनि फिसाफोरा दिनैसिमबो जे सेन्स जानो रोङाखै साधारन मोनसे पलिटिकेल इस्युखौ लानानै गावजों गावनि गेजेराव बुलायलायनानै थैलायलायनो नागिरो साननानै नाय जोंनि बर' हारिनि गारबोनाय बै समनि गोथां जारिमिनफोरखौ दिनै गोसोखांनानै गावबा गावनि सेन्सआ दिनै गावजों गाव अनलायलाय दिनै पलिटिकेल प्लेटफर्माव पलिटिकेलि लिडार्सफोरा बा माखासे पलिटिकेलजों इनभल्भ थानाय मानसिफोरा पलिटिकेलि डिबेट खालामलायखायोब्रा नाथाय बे पलिटिकेल इस्युखौ पार्सनेल इस्यु लानांगौनि मा दरखार दङ आरो प्रमद बर' बिथाङा गावनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनांगौनि थाखाय जों बर' हारिनि बिखायाव जालांनाय माखासे दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ बे जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बारम्बार रायखांनानै पलिटिकेल इस्यु खालामनाय बाथ्राफोरखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ दिनै 2008 नि बाथ्रा 2012 नि बाथ्रा सोरबा मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि थाखाय जायाखै सोरबा प्रमद बर' बिथांनि थाखाय जायाखै बे जोंनि बर' हारिनि सोमावसारनायनि एगेन्स्टआव एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जायफोर सुबुंफोरानोखि जों बर' हारिखौ मोजां मोना जों ट्राइबेल हारिखौ बिसोरो सुखुवा बै हारिनि सुबुंफोरा मास्टार माइन्ड खालामनानै बर'जों बर'नि गेजेरावनो दिनैसिमबो बुथार होलायनायनि दालाय सुलाय खालामलायनायनि माखासे प्लेन पलिसिफोरखौ दिनैसिमबो नाजागासिनो दं बेखौ मानो उदिस लानो रोङाखै हा बेखौ मानो उदिस लानो रोङाखै बेखायनो एलार्ट जा बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोर साधारन माने इस्युखौ लालायनानै गावजों गावनि गेजेराव दाङाबाजि जानाङा माबा मोनसे जुदि प्रब्लेम जादोंब्ला माबा मोनसे जुदि इस्युखौ लानानै दाउट जादोंब्ला बेखौ गावजों गावनि गेजेराव बिजिरनायनि गेजेरजों सल्भ खालामनो नाजा नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि